जोहोलाव समायाव नोङो गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां बै दुखुनि दिना फैनायनि सिगां बै दुखुनि सम फैयोब्ला नों बुंगोन आंहा बेफोराव जेबो गोजोननाय बा रंजानाय गैया। बै दुखुनि सानफोरालाय मा बेलाय, बै जेबो रंजानाय गैयै सानफोरा मा बेलाय। गासैखौबो रंजानायनि उनाव हयथ' सल'मन राजाया जों मोनथिगौ बयनिख्रुइबो वाइजेस्ट किं, गियानिसिन राजा, बियो अब्ला गियानिसिन राजा होननानै बेखौ मोनदांनाय जादोंमोन जेब्ला बियो सानै बिब' बिनानाव गावसोरनि गथ'नि थाखाय बिसार खालामनो बिनाव लांदोंमोन। बेयाव बियो मोजां जाजमेन्टखौ होनो हादोंमोन। बेफोरो मोनसे बुंफोरलु जि बियो सासे गियानि राजामोन आरो बियो जाज खालामनो हायोमोन, बिसार खालामनो हायोमोन। बे क्वालिटिया बिथांनाव दङमोन आरो बिथाङा सासे राजामोन। नाथाय बिथाङा दिनैनि दिनाव बै समायाव होलांनाय बोसोनफोरजों लाइमोनफोरखौ जोंखौ मा बुंनो नागिरदों जों बेखौ एसे नाजादोंनि। लाइमोनफोरा सोर? जों मोनथिगौ लाइमोन समायाव जोंहा लाइमोना माखौ बुंनाय जायो, लाइमोना सोरखौ बुङो आरो लाइमोना मा? लाइमोन बैसोआव जोङो बोलोगोरा जायो। लाइमोन बैसोआव जोङो जिखुनु गोसो जायो जों बेखौनो मावनो हायो। लाइमोन बैसोआव जोङो समायना जायो। लाइमोन बैसोआव जोंनि साननाय हनायफ्रा बिराद फास्ट जायो आरो बेयावनो जों गासैबो जोंनि गियान बुद्धिफोरखौ जोङो लाइमोन बैसोआव जों आरजिनो हायो। बेनो मोनसे लाइमोन बैसोनि मोनसे केरेक्टार। बेयो जोंनि गासैखौबो जिखुनु गोसो जायो, जेरावनो गोसो जायो बेयावनो जों थांनो हानायनि मोनसे बेयो सम। बेनो जाबाय लाइमोन बैसो। जोहोलाव उदां। नोंथाङा जि मावा मानो नोंथाङा उदां। नोंथाङा जि साना मानो नोंथाङा उदां। नोंथाङा जि खालामा मानो नोंथाङा उदां। नाथाय गियानि सल'मना मोनसे खोथा बुंलांबाय, नोङो नोंनि सोरजिगिरिखौ गोसोखां। बेयाव नोंनि इसोरखौ गोसोखां होननानै बुङाखै, नोंनि सोरजिगिरिखौ गोसोखां होननानै बुंदों। क्रिएटर, रिमेम्बार योर क्रिएटर। नाथाय लास्टआव मोनसे 7 पदआव बुंहैदों इसोर। बेयाव क्रिएटर होननाय लोगो लोगो सोरजिगिरि आरो मोनसे बेयो लास्ट मोनसे पदजों मोनसे सोमोन्दो दङ। जोंखौ इसोरा जों मोनथिगौ, जागायजेननायाव नायोब्ला नुयो जोंखौ मानिफ्राय सोरजिदों। जोंखौ हानिफ्राय सोरजिनानै गावनि हांजों सुफुंनानै इसोरा जोंखौ मानसि महराव सोरजिदों। बेखायनो जोङो इसोरखौ सोरजिगिरि होननानै बुंदों। बे सोरजिगिरिया गोसो जायोब्ला नोंथांखौ सिफायफिननो हायो। बे सोरजिगिरिया गोसो जायोब्ला नोंथांनो होनाय हांखौ बोखांनानै गावनो लांफिननो हायो। बेखायनो दिनै बेखौ सल'मना सोरजिगिरिखौ गोसोखां होननानै बुंदों। दा जोङो बोलो थानायखाय, समायना महर जानायखाय जों जेखौनो गोसो जादों जों बेखौनो मावदों। जों जेखौनो गोसो जादों जों बेयावनो थांदों। जों जेखौनो सानदों जों बेखौनो खालामदों। इसोरखौ गोसोखांनाया माखौ बुंनाय जायो? इसोरखौ गोसोखांनाय, सोरजिगिरिखौ गोसोखां होननानै बुंनाय लोगो लोगो मा बेलाय? मानो? मा समाव गोसोखांनांगौ? मानो गोसोखांनांगौ? मा खारनाव? बे सोंलुआ नोंथांनि जिबनाव फैनो हागौ, आंनि जिबनाव फैनो हागौ। सल'मना 1 निफ्राय 7 सारिसिमाव मानसिनि जिबननि स्टेजफोरखौ बुंलांदों फारि फारि। जोहोलाव समायाव जों गोसोखाङाब्ला माब्लाथो गोसोखांनो? जोंनि बैसोआ मोनसेनि उनाव मोनसे बाबेनलांगोन। समायना महरा समायनायै थाबाय थानाय नङा। बोलोगोरा आखान्थिया बोलोगोरायै थाबाय थानाय नङा। बेयाव 2 सिरियाव बेखौ बुंदों, बिनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां। आरो बे दिना सफैयोब्ला नोङो बुंगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया। 2आव बुंबाय,
बे जाबाय जेब्ला सान अखाफोर आरो हाथरखिनि जोंनाया नोंनि लागै मोस्लेद स्लेद जागोन आरो अखा हागोननि जोमैया जेब्लायबो बुखारलांजानाय नङा। अखा हाहां जायोब्ला दरसिसि जायो। मानसिनि जिबननि स्टेजजों बेखौ फोरमायदों। हाथरखिफ्रा मोस्लेद स्लेद जायोब्ला खोमसिसि जायो। जोङो लाइमोन बैसोनि उनाव जोङो आनादार स्टेजजों थांगोन। बे इउनिभार्सेल ट्रुथ जों बेखौ थाखा फैसाजों जों जोंनि बैसोखौ आं बायथ'नोसै आं थांथ'वा बे बैसोआव खालामनो हाया। जों थांखागोन। सल'मनाबो एसेबां धोन थानायनि उनाव एसेबां गियान जानायनि उनावबो हयथ' लास्टआव बुंहैदों बेफोर जेबो ओंथि गैया। हगारनो गोनां जादों जोङो जोंनि जिबनखौ जों हमथानो गोसो जाब्लाबो जों हायाखै। दा बेखायनो बे जाबाय जेब्ला सान अखाफोर आरो हाथरखिफोरनि जोंनाया नोंनि लागै मोस्लेद स्लेद जागोन। नोंथांनि बैसोआ ओरैबायदि सम सफैगोन नोंथाङा मेगन बिसिब्लाबो मोजां नुनाय नङा। मोस्लेद स्लेद नुगोन। नोंथाङा गंनै गंथाम ससमा जाबसिनानै गानब्लाबो नोंथाङा नुनाय नङा। बै समावसो नोंथाङा गोसोखांगोन नामा इसोरखौ? बै समाव जेब्ला नोङो बाइबेलखौनो नों फरायनो हालिया, मेगना नुलिया, नोङो मेथाइखौनो नायनानै नों खननो हालिया, नों लामाखौनो नों मोजां थाबायनो हालिया, बे समावसो आं दानो गोसोखांथ'वा, आं बै सम जेब्ला मोस्लेद स्लेद आंनि बैसोआ फैगोन अब्लासो आं गोसोखांगोन। आं सानदों नामा दिनै जोंनि लाइमोनफ्रा सानदों नामा? हयथ' सल'मना बै समाव सानहैदोंमोन। बिथांनि जिबनाव हयथ' बिथाङा गोरोन्थि मावदोंमोन। बेखायनो बिथाङा रियालाइज जाहैदों बिथांनि जोबथा बैसोआव। दिनै बे पदआ दिनै आंखौ आरो नोंथांखौ जोंनि लाइमोनफोरखौ दिनै साबधान होदों, गोसोखांजानो लुबैदों। आरो अखा हागोननि जोमैया जेब्लायबो बुखारलांजानाय नङा। माने अखा हागोननि जोमैया अखा हानानै दाखालि सानथामसो अखा हाबाय, न'निफ्राय ओंखारनो हाया। ग्लुमि खोमसिसि, गोसोआ थिग मोना। अख्राङाव खोमसिसि, अख्राङाव माबा मोनसे फैबाय, खुनु स्रां गैया, गोसोआव मोनसे खोबजिउ जिउ, बेफोरबायदि अबस्था। बे समखौसो जों नेदों नामा? बै सम फैब्ला आं गोसोखांगोन, इज इट माइ डिसिसन? एम आइ थिंकिं लाइक दैट? एम आइ वेटिं फर दैट ग्लुमि डेज? आं दानो गोसोखांथ'वा बे बैसोआव, आं जिखौनो गोसो जायो आं बेखौनो मावगोन, आं एसे उनाव गोसोखांगोन, आं सानफ्लांदों नामा? हयथ' सल'मना सानदोंमोन। बिथांनाव जेबो आंखाल गैयामोन। जों मिथिगौ बिथाङा गोबां जुलिबो जादोंमोन। जों इसोरखौ माब्ला गोसोखांनांगौ? When to remember God? जों सानफ्लांदों जानो हागौ, र' सम जाथ'वाखै, आं एसे गेलेबावनि, र' सम जाथ'वाखै, आं एसे उन्दुबावनि। नाथाय जोंखौ थिनदों, नोङो इसोरखौ दानो गोसोखां, राइट नाउ। नोङो सोरजिगिरिखौ दानो गोसोखां। सोरजिगिरिखौ नोंथांनि गासैबो डिसिसनाव, नोंथांनि गासैबो थाबायनायाव इउ इनक्लुड योर क्रिएटर होननानै बुंदों। नोङो सोरजिगिरिखौ नोंजों लोगोसे दाजाबफा। नोंथांनि गासैबो खामानियाव, नोंथांनि गासैबो थाबायनायाव, नोंथांनि गासैबो डिसिसनाव इउ इनक्लुड योर क्रिएटर। नों सोरजिगिरिखौ लांफादेर। बहुद समाव जों एक्सक्लुड खालामो, बहुद समाव जोङो दोनथ'यो, एंगारो। जोंनि मोजां समावबो जों एंगारफ्लाङो। जोंनि मोजां समाव जोंहा जेब्ला माबाफोर मोनबाय, एचिभमेन्टसफोर मोनबाय, माबाफोर मोनबाय जेब्ला, अब्ला जोङो हामबाय होनो जोङो बावफ्लाङो। गावनि सोरजिगिरिखौनो, गावनि दागिरिखौनो
गावनि जिबन होगिरि हां होगिरिखौनो जों इसोरखौ माब्ला गोसोखांनांगौ? जोङो इसोरखौ दानो गोसोखांनांगौ, सोरजिगिरिखौ जोङो दानो गोसोखांनांगौ। मानोना बे समा थाबाय थाया। एसे सिगाङाव जोंनि पास्टरा आरजनि आजेन्डा मोनसे लाबोदों। बेयो बयनिबो मन्दलियाव दङ कि बिसनायाव थानानै दिनै उन्दुसोनानै थानो गोनां जाबाय बिकज अफ अभार एज, बांद्राय बैसो जानायनि थाखाय सिखांनो हालिया, माखासे हेल्थ इस्युनि थाखाय सिखांनो हायाखिसै। बहुद दुनियायाव थाउजेन्डस लाख क्र'र दङ बेफोरबादि। गोसो जादों थाबायनो नाथाय आथिं दिखोनो हायाखै, गोसो जादों नायनो नाथाय नुनो हायाखै, गोसो जादों रायनो नाथाय राव ओंखाराखै। सम थानायाव गोसो बादि खामायबाय, गोसो बादि खालामजोब्बाय, नाथाय जेब्ला नों बुंनो लुबैगोन खुगाया बन्द जागोन, जेब्ला नोंथाङा नायनो लुबैगोन मेगना खाना जागोन, जेब्ला नोंथाङा मावनो लुबैगोन आखाया नोरजिया जागोन। बै समाया जोंनि नेचुरेलि जोंनि बैसोजों जोङो आंबो जागोन, नोंथाङाबो जागोन। रावबो बे बैसोनिफ्राय बारग'नाय नङा, रावबो बै दिनफोरनिफ्राय बारग'नाय नङा। बेखायनो सम थानायावनो सोरजिगिरिखौ गोसोखां। सल'मन, गियानि सल'मन, जाब जुग राजाया जोंखौ बुङाखै, जोंखौ गियानि सल'मना बुंदों। दिनै जों साननानै लानि बे मण्डलिखौ बुंहरदों, बे इउकि इसवारिखौ बुंहरदों। दिनै नोंथांमोननि एक्स वाइ जेड ABCD गासैखौबो बुंदों होननानै जों साननानै लानि। लाइमोन बैसोआव जोङो माब्लाबा इसोरखौ गोसोखांनो जों बावो। मा खारनाव? बेयाव माखासे आउटलाइन होदों, आं बेखौ फरायथिनि। गासैबो मोजाङै सोलिनानै थाथ'नाय समायाव, देहायाव बोलो थाथ'नायाव, संसारनि समायनाया बोगथाबनायाव। यस, जोङो बै समाव जोङो माब्लाबा बावगारो। आं मिथिगौ दा नोंथांमोननि जायगानिफ्राय बा जोंनि गोथौ गामिनिफ्राय मेट्रिक पास जायोब्ला कलेजाव फरायनो थाहैगोन, हायार सेकेन्डारि पास जायोब्ला कलेजाव फरायनो थाहैगोन, डिग्री पास जायोब्ला इउनिभार्सिटियाव फरायनो थाहैगोन, साखरि मावोब्ला गोजानाव थाहैगोन। बे समाव it will be not reachable। नोंथाङा नोंथांनि मण्डलिजों एसे गोजानाव थागोन, नट रिचेबोलाव थागोन। टेलिफना रिचेबोल जागोन खिन्थु नोंथांखौ नुनाय नङा। नोंथाङा मा मावदों, नोंथाङा मा मावदों, मा खालामदों जोंबो नुनाय नङा, नोंथाङाबो नुनाय नङा। नोंथाङाथ' मोजां पास जाबाय, मोजां कलेजाव फरायहैबाय, गोदान गोदान कलेजाव लोगोफोर लोगो मोनहैबाय। मा खालामगोन दा? दाख्लि आं गांसोबारियाव दंमोन, आं मोनसे खोथा बुंदों आरो नंगौ बे खोथाया। नोंथांखौ गाज्रि लामायाव नोंथांनि सुथुरा लाङा, नोंथांखौ गाज्रि लामायाव नोंनि असे लोगोआनो लांगोन। नोंनि लोगोआ बुंगोन, नों जेब्ला गामिनिफ्राय थांगोन गोजान जायगायाव लेखा फरायनो, साखरि मावहैनो, हाबा मावहैनो, नोंनि असे लोगोआ बुंगोन बे जौखौ गरदसे लों, जेबो जाया। नोंनि सुथुरा नोंखौ बुंनाय नङा बे जौखौ गरदसे लों, नोंखौ बुंनाय नङा। नोंनि लोगोआनो बुंगोन थु सिनेमा हलाव दिनै थांनि, जेबो जाया खनसेया। नोंनि लोगोआनो नोंखौ बुंगोन बे खामानिखौ माव, खनसेया जेबो जाया। नोंनि लोगोआनो नोंखौ बुंगोन बे पापखौ माव, जेबो जाया। दानिया सायख'नांगौआ नोंथांनि। बै नोंनि असे लोगोनिफ्राय नोंथाङा गावखौ माबोरै रैखा खालामगोन दा? गावखौ माबोरै रैखा खालामगोन दा? रैखाथ' खालामनांगोन दे। ओरै फै, खबरसे जानो थांफा, सिगारेटआ खनसे सोबदो, आंनाव फैसा दं, जेबो सिन्था खालामनाङा।
नोंथांखौ ड्राग्सबो जानो फोरोंगोन नोंथांनि लोगोआ माने पापखौ एसे टेस्ट खालाम देयर इज प्लेजार इन सिन बे पाप मावनायाव एसे सान्थि दं रंजानाय दं गोजोननाय दं प्लेजार दङ नोंथांखौ बुंगोन नोंथाङा एसे टेस्ट खालामनायनोसै नामा जिहेतु लोगोआनो बुंबाय बेखायनो आं बुंदों नोंथांनि सुथ्रुआ पापखौ टेस्ट खालामनो थाखाय नोंथांखौ टेम्पटेसन लाबोनाय नङा नाथाय नोंथांनि आरो आंनि लोगोआनो आंखौ बुंगोन आंखौबो बुङो ओइ गरदसे लोंनाया मा जानो लों दिनै खनसेल'सो लोगोफ्रानो बुङो नोंथांखौबो बुंगोन बे समाव माबोरै गसंथानो दा रिमेम्बार योर क्रिएटर बुंदों सल'मना नों गोसोखांनांगोन सोरजिगिरिखौ नों गोसोखांनांगोन अब्ला नोंथाङा बै समाव हमथानो हागोन जेब्ला नोंथाङा गोसोखांनाय नङा नोंथाङा ग्रथ लोंगोन दिनै गरदसे गाबोन गरदनै गरदथाम गरदब्रै नोंथाङा बथल लानानै गिदिंग्रा जागोन बैबायदि टेम्पटेसनाव बैबायदि दिनैनि बैबायदि थासारियाव गसंथागोन माबोरै गसंथानोब्ला जेसाया 41:10 सिरि गोदाव सोराव दाजा बेयाव बे आउटलाइनाव गैया थेवबो आं बेखौ एड खालामबाय आं सरि गोदाव सोराव दाजा खारन आङो नोंनि इसोर आङो नोंखौ जर गोरा खालामगोन औ आङो नोंखौ सहाय होगोन औ आङो गावनि जै जागा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन माब्ला हमथागोन जेब्ला नों सोरजिगिरिखौ गोसोखांगोन हमथागोन इसोरा नोंथांनि आखाइखौ हमथादों नाथाय नों नोंनि आखाइखौ इसोरनिफ्राय सिख'दों हगार आंखौ दाहम आंहा पाप मावनांगौ हगार आंखौ दाहम आंहा जुवा गेलेनांगौ हगार आंखौ दाहम आंहा जौ लोंनांगौ नाथाय इसोरा बुंदों आंनि बे आगदा आखाइ आगसि आखाइखौ बुङाखै आंनि बे आगदा आखाइ जै खालामग्रा देरहासारग्रा बे आगदा आखाइजों आं नोंखौ हमथागोन नाथाय आं हमथा जायाखै नाथाय जों लाइमोनफ्रा दिनै हमथा जायाखै बेखायनो सल'मना दिनै बुंदों नोंनि सोरजिगिरिखौ नोङो जोहोलाव समायावनो गोसोखां नट इन द डेज अफ योर डेथ नोंथांनि थैनाय समायाव नङा नोंथांनि बायग्लिनाय समायाव नङा नोंथांनि जिग्लिनाय समायाव नङा जोंनि देहाया गेब्लेनाय समाव जोंखौ गोसोखांनो थिनाखै जोंनि देहाया गोरा थानाय समावनो जोंखौ गोसोखांजानो लुबैदों खैफोदा फैनायनि सिगां जेब्ला जों खैफोद जायो अब्ला जोङो हे इसोर बेफोरबायदि खैफोदखौ आंनाव मानो लाबोयो जों प्रश्न खालामो नाथाय जेब्ला जोंहा गोजोननाय रादाब फैयो आं होननानै लायो me myself me I as if नोंनि उनाव आरो सिगाङाव रावबोनो गैया जों गोदाव सोराव जाफ्लाङो जोङो जेब्ला सोरजिगिरिखौ जोङो बावगारो जों गोदाव सोराव जायो जों जेब्ला गोदाव सोराव जायो जों साननो हायै अबस्थायाव जों गोग्लैयो आं थाग्रा जायगायाव खाथियाव गोथै सावो जों थाग्रा खाथि जायगायाव गोथै सावो ओरै खोरखि खेवब्लानो बेजों बाननानै लांनानै खाथियाव सावो बे सावग्रा खाथियाव मोनसे सेंग्राफोर दुगैग्रा दै दङ बे दुगैग्रा दैयाव माबा माबि बथल माबा माबि कन्टेनार माबा माबि मेरला थायो बेयाव नैबे देर बोसोरनि गेजेराव सानै लाइमोनफोरा जिउ गोमाबाय नोंथांमोनाबो नुदों नामखौ आं बुंला ओरैबायदि अबस्था बिमा बिफाया ओरैबायदि लुबैयो फिसानि सायाव ओरैबायदि एक्सपेक्टेसन दङ आसा दङ आंनि फिसाया मेट्रिक पास जाबाय मोजां कलेजाव फरायनो थांबाय फुल फेट 100% मोनसे बिश्वासजों फाथायहरो मा खालामदों लेखा फरायदों अके गुड फराय फिसाया मा खालामदों फिसानि फंसे बुंनाय लोगो लोगो बिमा बिफाया फोथायो मानोना गावनि गोरबोजों जोनोम होनाय फिसा नाथाय फिसाया मा खालामदों गेलेदों जोहोलावफोरजों गोदान आं एसे सिगाङावबो बुंबाय गोदान लोगोफोरजों गेलेदों गोदान आइटेम्सफोरजों गेलेदों गोदान जाग्रा मुवा टेस्ट खालामदों गोदान जाफेरैफोरखौ जादों लोंफेरैफोरखौ लोंदों
दुग्गा जादों मोनजाफेराखै नालाय दुग्गा जाबाय लोगोफ्रानो जाहोदों लोगोफ्रानो टेस्ट खालामनो होदों लोंबाय दुग्गा जाबाय बे दैया आंनि थाखाय जेबो नङा हयथ' सानबाय बिथाङा बारसोमबाय थैबाय जिउआ बेयावनो जोब्बाय दानियालाय सोर मा जाखो दालाय बिमा बिफा दाहा थाबाय खाथिनि फोरोंगिरिफोरा दाहा थाबाय बिथांनि जाथि बंस'आ दाहा थाबाय बेनिफ्राय बांसिन सोरजिगिरिहा दाहा थाबाय जायखौ जि थांखिनि थाखाय आं सोरजिदोंमोन बियो बेखौ मोनथियाखिसै बियो बेखौ फालनखौनो खालामाखिसै बियो बेखौ आन्दाजखौनो लायाखिसै बिनि उनाव आरो बे एखे जायगायावनो गोजान जायगानि बे एखे अबस्थायावनो एखे थासारियावनो जिउ गोमाबावबाय बे एखे बैसोनि बिमा बिफाया गोजाननि जानायखाय आरो बे एखे समाजनि जानायखाय बे खाथियावनो सावना गालांबाय गोजान देशनि मानसिमोन गोजान जायगानि मानसिमोन सानजा रायजोनि मानसिमोन थ' बेफोरबादि जायो जेब्ला जोङो सोरजिगिरिखौ जों जेब्ला दोनथ'यो जेब्ला जों सोरजिगिरिखौ बावगारो अब्ला जोङो नै बेफोरबादि थासारिजों जोङो फेस जानो गोनां जायो बे समाव नोंखौ रैखा खालामबोनाय नोंनि आखान्थिफोरा थोर थोर मावगोन आरो नोंनि जर गोरा आखान्थिफोरा बोलो गैयै जागोन जानाय मुवाफोरखौ नोंनि हाथाइफोराबो सावसुबनो हानाय नङा आरो मेगनफोराबो मोले मोलेसो नुजागोन माला जागोन बे समावलाय बै समावसो जों गोसोखांगोन नामा जोंनि जिबनखौ जों दोनथ'दों नामा जों बै सम फैब्ला गोसोखांगोन होननानै जोंनि सोरजिगिरिखौ बै समाव खिन्थु डेफिनेटलि फैगोन डेफिनेट दिस days which are mentioned here are definite to come in our life फैथारगोन 100% guaranteed जों जागौ सानब्लाबो जों सावसुबनो हानाय नङा थल्ल' जाजोबगोन सासे मानसिया आंखौ बुंदों आंनो खोन्थाफैदों गावसोरनि गामियाव हयथ' 54-55 बोसोर बैसो जाबाय बिथाङा ब्लाड प्रेसारजों प्रब्लेम जाबाय मोजां मानसिमोन रायज्लायनो हाया दायो मानसिफोर थाङोब्ला रायज्लायगौ सानो नाथाय मोदैल' गबाय रथ' मोदैल' गयो बुंगौ सानदों बिथाङा आं माबा बुंगौमोन I wish to something आं माबा फोरमायगौमोन आंहा बे दुखु दङ आंहा बे थालांबाय आं फोरमायगौमोन हयथ' बिथाङा सानदों बिथाङा आङो नोंखौ अनो बे खोथाखौ गावनि खुगाजों बुंनो लुबैदोंमोन नाथाय बिथांनि खुगाया फेथेर मावदों राव गैलिया मानसिफोर फैयोब्ला मेगनजों नुदों मेलेमाव सिनायदों गोसोआव बुंनो हायाखै मोदैल' गदों बे दुंब्रुद मोदै दुखुनि मोदै बै समा फैनायनि सिगांनो जोंखौ गोसोखांनो थिनदों सल'मन राजाया फैगोन बै समावबो जोंनि जिबनाव there is no excuse बेयाव रावहाबो निमाहा गैया आरो बे समा जोबोर खाथियाव दङ बे समा जोबोर खाथियाव दङ सासे आंनि लोगो मोजां मिउजिशियानमोन मोजां दामोमोन दामनायजों न'खर फिसियोमोन दामोमोन बिथाङा प्रफेशनेल दामगिरिमोन थिग बिथाङाबो बे अबस्थायाव गोग्लैबाय जि आखाइजों बिथाङा दामोमोन जि आखाइजों दामनानै बिथाङा गावनि फिसा गावनि बिसि गावनि न'खरखौ जाहोयोमोन लोंहोयोमोन खाङोमोन बे आखाइया बिथाङा पेरालाइज जाबाय नोरजिया जाबाय बे समा नोंखौ बै समाव नोंखौ रैखा खालामबोनाय नोंनि आखान्थिफोरा थोर थोर मावगोन आरो नोंनि जर गोरा आखान्थिफोरा बोलो गैयै जागोन बोलो गैयै जाबाय
बे सम फैनायनि सिगांनो जोंखौ सोरजिगिरिया सोर बेखौ सिनायजानो सल'मन राजाया जोंखौ गावनि जिबननि एक्सपिरियेन्सजों नोंथांखौ आरो आंखौ बुंहरदों। संसारनि बोगथाबनायाव बे मायायाव जोङो माब्लाबा समायाव ओरैबायदिबो जायो practical I'm telling you the practical what sometimes we face in our life नोंथाङा थांबाय नोंथांमोननि गेजेराव नोंथाङा हटेलाव ओंखाम जानो थांबाय नोंथांमोननि स्टान्डार्ड मोनसे लोगोफोरजों ओंखाम लाबोबाय नोंथाङा मोगसिबनानै आर'ज खालामनानै इसोरनाव बिनानै जानो थाखाय लाजियो गावखौ स्टान्डार्ड मेनटेन खालामनो थाखाय गावनि पार्सनेलिटिखौ बायजानो गियो आङो बे इसोरखौ बे सोरजिगिरिखौ गिग्रा होननानै आं गावखौ आइडेन्टिफाइ खालामोब्ला आंनि पार्सनेलिटिया बायगोनदां साननानै आर'ज खालामा हामबायखौबा खावनानै जायो गावबा गाव जायो बे प्रेक्टिकेल जिबनाव जायो नोंथांमोननि गेजेरावबो दंथारो 100% लाइमोनफोरनि गेजेराव दङ नाथाय जों बेखौ खालामनाय नङा जोंखौ बेफोरनिफ्राय थख' जानो थाखाय थिनदों नोंथाङा जेरावखि थाङा मानो नोंथाङा बे सोरजिगिरि इसोरखौ गोसोखां आरो बेखौ नोंथांजों उन सिगां लांफा जोङो देहायाव साफारिं जायो जोङो गोसोनि सैनांनाय खोथाखौ आं बुंनि मेन्टेल साफारिं बेयाव आंबो सासे भिक्टिममोन बेनि सायाव बिराद मोजां बुंनो हायो आंबो माबोरै मेन्टेलि माबोरै साफारिं जायो डिप्रेसन एन्ड एनजाइटिया ओरैबायदि बुस्थु जेयाव नोंहा 1 मिनिटबो गोजोननाय फैया कन्टेक्ट थट्स गाज्रि सिन्थाधाराया खर'आव नोंखौ हमख्रबबाय थायो गिनाय फैयो एनजाइटि माने न'निफ्राय बाहेरायाव थांनो थाखाय गिनाय फैयो थोर बोरफोर जायो 2019 आव आं बेबायदि नियरलि 6 months आं बेबायदि फेस जादों I still remember the experience how I faced this kind of problem आङो बे प्रेयार टावाराव आङो जेब्ला आदाया बेयाव थायोमोन आदा राजेश ऐश्वर्या जेब्ला बेयाव क'क्राझाराव थायोमोन बे समाव आं बेयाव थानानै दैज्लां बोथोराव आङो बेयाव हयथ' 22 दिन सिगां आर'ज प्रेयार टावाराव थाफैदों जेबो गोजोननाय फैया मेन्टेल साफारिं जेबो रंजानाय गैया मोजांखौनो साना फिउचारखौनो नुहुरा आं थैखानोसै आङो मा सानदोंमोन मोनसे एग्जाम्पल होनानै खनसेनो बुजिहोनोसै आं थैनोसै एबार 1 2 3 आं बिदि सानलायलायोमोन बेबायदि स्टेजाव आं थांनाय मानसि नाथाय आदै आंखेब बिथाङा आंखौ हमथादों बिथाङा आंखौ हगाराखै बिथाङा आंखौ हमथाना लाखिदों बेयाव बुंदों गोदाव सोराव दाजा इसोरा हमथानानै लाखिदों थिग बिदिनो मैया मोनायाव ओंखाम जाबाय थानाय समायाव फन मोनसे फैदों 10:30 नोंहा माबोरैथो हामखो नै जोंनि बाबुआ बेबायदि अबस्थायाव दङ आं बुंदों आर'ज खालाम बाइबेल फरायनो थिन बे गासिबो मोजां जाजोबगोन बेयाव जेबो बेमार गैया नाथाय गोसोआ मोनसे दुरबल जादों बेयाव खोमि दङ आरो दाखालिसो जोहोलाव गोबां लेखा गोरों जोहोलाव मेन्टेल साफारिं बिथाङा बहा दं गावखौनो मिथिया बिथाङा थाबायबाय हरनि समायाव गोदाव सोराव गौरां दै बारहैबाय बियो हरनि 10:00 11टा समाव बे खोरखिजों हाबनानै उन्दुफैबाय मानसिया जेब्ला थांबाय मानसिया जानाय लोंनाय गैया मानसिया सेन्सलेस जाबाबो मोनसे खोथा आं सासे मानसिजों फन रायज्लायगौमोन बुजिदो
सासे मानसिजों माबोरै दंथाय आं फन रायज्लायगौमोन हरै गावहा अबस्थायानो गाज्रि जाफ्लाङो जोङो मालाबा before the time sometimes we expect and we face the problem समनि सिगां जों माखासे बुस्थुखौ जों एक्सपेक्ट खालामो and beyond the opportunity आरो मोननांगौनि बांसिन जों मालाबा जेब्ला एक्सपेक्ट खालामो जों बेयावनो प्रब्लेम फेस जायो before the time and beyond the opportunity मेडिकेल कलेजाव लांबाय डक्टराथ' जेबो मोना मानसिया देहा दुरबल सेलाइन होबाय एसे राखांबाय दसेनो गहोबलायबाय न'निफ्राय फैबाय लानानै थांबाय उनाव बै खर'नि डक्टरफोरजों हयथ' बिथांखौ कनसाल्ट खालामगासिनो दङ मेन्टेल साफारिं डिप्रेसन एन्ड एनजाइटि गिलु बालु बेमार बेफोरो जिउआव अरायनि थाखाय सैनाङा बास सिरियाव ओरैबायदि लिरदों गोजौ जायगाफोरखौ गिगोन आरो थाबायनोबो गोब्राबथार जागोन खोनासं गोजौ जायगाफोरखौ गिगोन आरो थाबायनोबो गोब्राबथार जागोन खानायफ्रा गुफुर जालांगोन गावखौनो गाव बुद्रुबायनो गोब्राब मोनगोन आरो संसाराव गोसोनि हास्थायनाय मानिया जोबलांगोन बैसो थानाय समाव जोङो 4 थाला 5 थाला जों बिल्डिं लुगोन बे गाव लुनाय बिल्डिंआवनो उनाव गाखोहैनो हानाय नङा गोजौ जायगाफोराव गाखोनो गियो यस मेन्टेलि जेब्ला साफारिं जायो औ नंगौ एसे गोजौखौ माने गाहायाव नायहरोब्ला खर' गिदिंनाय मोनो नाथाय बेयाव एजिं स्टेज अफ लाइफ मानसिनि बैसोनि स्टेजखौ लानानै गियानि सल'मना बुंदों गावखौनो गाव बुद्रुबायनो गोब्राब मोनगोन बै समफोर फैनायनि सिगांनो जों सोरजिगिरिखौ गोसोखांनांगोन बेखौसो बुंदों बेयाव